बायनानै जाहांबाय नै फुड फेस्टिभेल जादों ना नै अमाखौ एवगासिनो दं आङो आलु होआबाथ' आंना जाखाया मा जायो होनदों बेखौ जायो फेनाबो गुलायलायो ना माथो जाखो फेना गुयो ना माथो इदिके কাইরে দোকান বন্ধ করে রেখেছে আয় কি করা লাগে বন্ধ করা লাগে বন্ধ কিসের জন্য ওই যে কালকে একটা মানুষকে মারছে না বাসিনে তো ঝগড়া হয় না তাও বন্ধ করা লাগে বাপরে দোকান বন্ধ করতে হয়েছে কাই আইছে দেখ সব চিনা জানা বন্ধ করব না আমরা বন্ধ না করলে কি করব কো আর আসবো বাকর বন্ধ করা লাগবে বন্ধ করবো ঠিক আছে দে হবে বন্ধ করবো लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय दखान बन्द खालामनांगौनो लोगोफोर मैया दावराव जादोंमोन जे मार्केटावहाय बेनिखायनो थिखोनोसै र' दखानखौ बन्द खालामसै नङाबा दावराव जागोन फार्स्टआव दखान बन्द'खौ बन्द खालामजोब्बाय आंबो अट'आबा बन्द खालामदों नोंसिना अट'फ्रा ओइ खुनु जाहैनाय ना बन्द बास दिनाव हरताल लागायदों हरताल लोगोफोरनो बन्द गोजाजों হ্যাঁ সবাইকে দেখাবে এই যে জুম করে দেখাবে मिलाव थांनो आङो मिला बन्द ना खुलाथाय मिन्थिया माइ मिलाव होनो हैदोंमोन जे मैया बेखौ लायनो थांनि स' लोगोफोर आङो दखानखौ बन्द खालामना फैबाय दा ओमफ्राय न' सुफैग्रोबाय आङो रुम मानो होनब्ला मोना रुम चेन्ज खालामनो नागिरदोंना जाय जोंनाव थायो ओमफ्राय दायो रुम चेन्ज लायनो रुमखौ सुखांजोबनानैहाय जि गांनैसो सुनानै देलायखांबाय थांसै नायना खानायालाय माबायदि खानबो नायना खिबुथिं मोसानो होआलै दे जाबाय सनालिखौ देखायनांगौ र' दे जाबाय दे खौदो माथो सादोरखौ माथो बिदि खालामनांगौ फेनाबो गुलायलायो ना माथो जाखो फेना गुयो ना माथो हो जालाय नायनां वाव दे मोजाङै थाब्रा दे फट' खेबना थांनोसै जोङो सनालिजों आंजोंहाय स्कुल फारसे सनालिमोननि स्कुलावहाय ओरैनो बेरायना फैनोसै आरो फट' लाबाय जोंहा दायो स्कुलसिम थांगासिनो दं आरोना लोगोफ्राबो फैगासिनो दंनो सासेयाथ' फैनानै दंबायखायो मर्निंनिफ्रायनो ओमफ्राय आब'मोनहाबो थांनो नागिरदों दहायनिफ्राय देलायदों होनो आरो दाहालागै थांबाय खोमा 8था राइडआवनो ओंखारगोन होनदोंमोन आंब्लासो एसे लेट जाबाय 40 जाबाय खोमा 42 जालायलायबाय थांगासिनो दं बिदिब्ला लोगोफोर होबाय थादो दा स्कुलावहाय एसे प्रग्रामखौ देखायनो सेस्था खालामगोन आङो ना सनालि आयौ बाम दं सनालिखौ होनबाय आङो सावथाल गथ' बायदि नुदों होननानै जि रागा जोंनो होना सनालिया माबायदि नुदों होनदों सनालिखौ मामिया माबायदि नुदों होना आंखौ सावथाल बायदि नुदोंलायनो थांगोनोसै बिदिब्ला लोगोफोर गरम मोनलायलायबाय हांसो स्कुलाव मोनफैबाय नै जों सान्दुं नांदोंना बेयाव र' 2टानिफ्रायसो ना जानोसै 2टा जानोसै बायनानै जाहांबाय नै फुड फेस्टिभेल जादों ना फुरा बिहिरखा बैयाव बारा गैया नैबेयाव बांसिनथार अनला दाउनो नारजि अमानो खासि मोसानानै जाग्रा मा
संदों नायनि जानो लुगैनाय हाला सनालि जानो लुगैथारबाय हा जानो लुगैथारबाय नामा होनदां जानो लुगैथारबायनो सनालिया बेखायनो मिनुआलाय मा दं मिनुआ आयु माने 50 थाखानि दामानो गैया फ्रियाव मोनजानायालाय बेदर बिबुआव नायनो जोबजोब्बायबो माथो गैलाबो मा जायो सनालि मा जानो हो अमा सावनाय जायो अमा बेदर सावनाय जायो नामा जायो मा जायो होनदों बेखौ जायो बेखौ जायो बेखौ जायो जायोनो हरदो गोरासो बेखौनो जानो लुगैनो हनै अनला दाउजोंखौ अनला दाउ बियो फिथा औ औ मा जाहैनांगौ ओमफ्रायो बेजों हायनि बेजों हाय बेजों बेजों हायदो स्कुलनिफ्राय ओंखारबोबाय जोङो माजों सनालिजों सराइबिल थाङोनो आइ गेदेरमोनाव आरोना गावसिनि बिफामोनाव सनालि बिमायं मोनावहाय नै अनला ओंख्रिखौ लाबाय गजोब्बाय प्लास्टिकआव गथोंसै ओमफ्रायो अमा बेदर एसे ओमफ्रायो टमेट' एसे लाबाय आरोना आङो दायो बेखौ एसे संनानै जाहैनोसै सनालि मोन गैया आलासि ओमफ्राय माबे लोगो जा सनालिनि लोगो दं नालाय गावनि बेखायनो बिदानि फिसाजो थांबाय थागोन नोंसोर बिदिब्ला लोगोफोर न'आव फारसे मा जाखो सेन्देल हदा आल्लासा दे अनला ओंख्रिया गजोब्बाय हाइरड मोननोसै लोगोफोरनि उदै साबाय आंहा माबा मा होनो बेनि फुड फेस्टिभेलनि मा होनो चावमिन जानानै सनालि जानो एसे जादोंमोन सनालिया फिथा जाबाय ओमफ्राय चावमिनखौ एसे राननानै जाबाय जोङो एसेल' मोनखायो आरोना मेरला माबा माबि दंमोन अनला दाउ लानानै फैबाय आङो नारजि अमाबो दंमोन आंथ' जाया नारजि अमाखौ न'आव सफैबाय लोगोफोर आङो न'आव सफैनानैहाय सनालि बिदायाबो सफैबाय थाग थिगनो ओमफ्राय दसेनो आं मोनसे फिसा खामानि दङ बेखौ मावनानैहाय ड्रेसबो गानस्लायाखै नै दाबो बेनो दङ ओंखाम ओंख्रि संखानोसै आङो दायो टाइमा जादों 4:29 ओमफ्राय दिनै आङो भिडिअखौनो आपल'ड खालामनो मोनाखै मानो होनब्ला एडिटिं खालामनो टाइम मोनाखै दहाय दखाननिफ्राय फैनानै 12:30सोआवसो नालाय फैनानैहाय डाइरेक्ट आरो रुम फोसाबनानै दुगैनानै डाइरेक्ट स्कुल थांफिनबायना बेखायनो टाइम मोनाखै आरोना लोगोफोर दायो आं मोनाबाबो हगारनो सेस्था खालामगोन आरोना आरो दैलि दासान्दि आङो मोनायावसो आपल'ड खालामगासिनो दं माने टाइम माने मिलिया नालाय लोगोफोर मा होनबावनो आरोना जल्दि संनानै लानोसै बेनिफ्राय खामानिखौ मावबाय थानोसै नेमबो फुदोंना आंनि आखाइया साफा नुदों आरोना आंनि आखाइखौ बेखायनोथ' दागो दङ बाट होमबाबो साफा नुदों आरोना मानो होनबा नेमबो फुलांदों आं स्कुलावसो थांदों नालाय लोगोफोर स' बिदिब्ला दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय बांद्राय एक्टिं जाद्रायबाय नङा होनब्ला संनो थाखाय रेडि माइरं लाबाय दोआव एसे ओमफ्रायो नै
टमेट' लाबोदों आङो बेनिफ्राय अमा बेदर लाबोदों दै लोगोफोर मामोनथ' गैया आलासि जानो थांबाय आङो अमा बेदरजों टमेट'जों ग्रेभि संनोसै दालि संलायला आरोना दे अमा आङो देखायथ'ला देखायगोन आं नङाबा नोंसोरनो प्लास्टिक गाबनायखाय नै एक्सट्रा जि दावराव आरोना नै अमा बेदर लोगोफोर संना लागोनसै सुआबो दावराव बेदरखौ जानो लुबैनानै ना रेक्सु कम रेक्सु कम फिटु अlu रा खेवनोसै रा थाथ' नै अमाखौ एवगासिनो दं आङो आलु होआबाथ' आंना जाखाया ओंख्रियानो आङो दालि जाया लोगोफोर बेनि ग्रेभिजोंनो जायोना मस्ला होदों आङो टमेट' अमा आलु संगासिनो दं लोगोफोर आङो ओमफ्राय ड्रेसबो गानस्लायाहां आंना जे खेनसे गानबाथाय खुला खुलि बाथारो मोनखांजोब्बासो दाहायसो गानस्लायबावनायसो नङा बाराबा दा उन्दुनोसैबाल' गानस्लायगोन संना लागोन लोगोफोर जल्दि फोमोनना लाखाबोन आंहा खामानि फ्रि जायो दखानाव आं माखासे मालखौ सोजोबाखै मानो होनब्ला टेबोलावनो दोनदों दा बेखौ सोनो थांनांगोन बोरायखौ लेंनांगोन रागा जोंगोन ना मागोन मिथिला दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर संना लागोन ओमफ्राय माबा खावलायखौ गोजा नुदों मानोबा जेबो फुनाखै गस्लानि बे लाइटआ माने मोदानदों आरोना माने गस्लाजों मा होनो मिलायदों लाइट जादों आरोना लोगोफोर इयाव रिएक्सन बेदर रुदों आङो बेनिफ्राय नै इयावहाय बेदरा आंना जाथारसै आरोना एसेल' नांसिगौ जबनो एसे नांबावगौ दै आगसिजों एरबाथाय आंना मोजां जाया आयदाय संगासिनो दं लोगोफोर नुबाय खोमसि जाहांबायबो ना आंना संखानाया मोजां जाबायना लोगोफोर ओमफ्रायो आङो स्कुलनिफ्राय मानो थाब फैदों होनबा प्रग्रामा जोबाखैमोन दै लोगोफोर मिनिमाम गैयाबाबो 5टासिम प्रग्राम जागौमोन ओमफ्राय 4टासिम लिरनाय दङ 1टानिफ्राय 4टासिम ओमफ्राय होनबाबो माने 5टासिम मिनिमाम जाखागौमोन दै बारासो नांगौ दाबो जोबाखै खोमा नै दा खयथा जाखो नायनि 5टा 7 जाबाय आरोना दासिमबो जोबाखै खोमा आंनिबा प्रग्रामा मानो होनब्ला थाब फैनायनि रिजोना बेनो माया फन हरनानै होनहरबाय आरोना थाब फै नानिनि स्कुल गैयियावनो सराइबिलाव थांनानै फैनि होननानै माने सराइबिलावहाय जोंहा आइ बिखुनजोनि बिब' गेदेर दंहैयो आरोना माने बिनि फिसालाया माने उन्दै गोरलै मोनदों नालाय नायनाय जायाखै आरोना जावजा टुइन्स मोनदों ओमफ्रायो नायनाय जायाखै बेखायनि थाखायनो थांखानोसै होनबाय बिब'आबो बैसो जाबायना बुरिबायना माने गारामाथ' नङा सालाया बांद्राय रायलायनो फिथिंलाना ल' लाला जासै बेखायनो नायनो होननानै थांदों आरोना थांखानोसै होननानै स्कुल गैयियावनो होननानै बेखायनो दे होनबा थाब थांगोन होननानै थाब ओंखारबोदों आरोना लोगोफोर आङो 3:30टायावनो ओंखारबोदों खोमा ना नङाबा एसे सिगांसो ओंखारबोदों आङो ना खयथासो आं मिथिला दे खयथासो जाखोमोनथाय आं ओंखारबोबा आं थाल गैला फन फैदोंमोन बोरायनो आं बे फन माबायाव नायबासो मिन्थिगोन आरोना ओमफ्राय आङो बाजारावहाय मैगं लाबोबाय देखायखादोंना नोंसोरनो अमा बेदर टमेट' लानानै फैदों आङो माने मायाहाय जों न'निफ्राय ओंखारनायनि सिगाङावनो होनखादोंमोन आरो दाउ बेदरजों टमेट'जों लाना फै होननानै ओमफ्राय बिसोरथ' आलासि जासिगोन होनबायना ओमफ्राय मानो होनब्ला बोराया आरो दाउ बेदरखौ जानो बायो आरोना लकेलखौ मोजां मोनो जानो बियो खिन्थु बयलारबाथाय माने सयाबिन बायदि मोनजायो आं जानो बायो बेबायदि होनो आरोना बिनि थाखायनो आङो बिसोरबो गैखालाबा अमाखौनो लांसै आं अमाखौ जानो मोजां मोनो होननानैहाय अमाखौनो लाना फैबाय आरोना आङो 100नि बेनो जों सानैजों दिनै जानानै गाबोन आरो जाहैनो हाबावगोन आरोना आरो आं नानिमोननि बे आं जेरावहाय अनला दाउ संदोंमोन ना जेरावहाय नानि फिथा जादोंमोन बेनो आंनि माने मा जायो बियादै जायो आरोना अदसे आंनि बेवाइनि फिसाजो अदसे आरोना बेखायनो आं दहायबो एसे हेल्प खालामफानानै होदों माने जिनिसफोर रोगानानै होदों आरोना फुड फेस्टिभेल जादों नालाय ओमफ्राय प्रि ख्रिस्टमासबो आरोना आङो फुड फेस्टिभेलखौ मिन्थियाखैमोन दै मानो होनब्ला नटिसाव बेखौ होआखैमोन जिहेतु जोंनो मबाइलाव नटिस हरदोंमोन ओमफ्राय बे पस्टारावहाय फुड फेस्टिभेल लिरनाय दंखायो प्रि ख्रिस्टमास होननानैसो लिरदोंमोन नालाय ओमफ्रायो आं सानदों खालि प्रि ख्रिस्टमासनिल' बिदि माबागोन 50-50 खांदोंमोन नालाय नानिमोना बै जे मोनसे कार्ड लादोंमोन आं फिसानो नोंसोर नुदोंना नुवाखैथाय आं मिथिला दे देखायनो बावबाय दाना आङो बेजोंहाय मोनसे फ्रि मोनजायो आरोना नानिया फिथाखौ फ्रि मोनजादों मानो होनब्ला 50 बिसिनाव फैसा खांदोंमोन नालाय बे कार्डखौ हरनानैहाय कार्डजों 50नि फ्रियाव मोनजादों आरोना ओमफ्रायो
आङो अनला ओंख्रिखौ 50नि बायनानै लाबोदों एसे एसेनो बांद्राय बुरजाबो हरनो हायाना बिसोरबो मानो होनब्ला गावसिनि माबासो जादों नालाय बेनि थाखायनो ना एसे लानानै फैबाय आङो 50नि जानो लुगैनानै ओमफ्रायो बिसिना मानो फाननो हानांगौ नालाय सेल खालामनो हानांगौ नालाय बेनि सायाव आं अननानै लाना फैबाय आरोना ओमफ्राय चावमिन हाफ जाबा 30 फुल जाबा 60 आरोना ओमफ्राय हाफ 30नि एसे बायनानै जादोंमोन उन्दैफोरना संनो रोङाखै आरोना ओमफ्राय गुसुबो जाबाय नालाय बांद्राय थावाखै स' लोगोफोर आंनि थाब फैनायनि रिजोना बेनोमोन जे बिसोर आलासि जाहैनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय थांबाय बिसोरो दायो जों सानैल' जागोन बोरायाबो दा न'आव गैया दासो फैदोंमोन ओमफ्राय खामानि दंनो गावहा फिसानो थांबाय दायो आङो ओंख्रि मोनबाथाय डाइरेक्ट आङो बास स्टेन्डआव थांगोन दखानाव मालफोर सोनो दहायनि मालफोरखौ आं टेबोलाव ओरैनो गारबोजोबदों आरोना माने बेलासियाव दखान खुलिनो मोनगोन खोमा बेबायदि आसायैहाय ओमफ्राय दायो बिदि बाहेरायाव दोनजोबबा एन्जरफ्रा जागोन ना ओमफ्राय आङो रेडखौबो माने मोजाङै प्लास्टिक सोनानै गारबोआखै बिनि थाखायनो थांनो आरामसे मारिनानै फैगोन आरोना आङो रावखौबो नाङा हारसिंनो हाखायो दनखा आङो हासबेन्ड गैयाबाबो दखानखौ हारसिं खुलिहैनो हायो आरो हारसिं बन्द खालामनो हायो ओमफ्राय बाट मोनायावहाय हासबेन्डा होनो आरो बांद्राय मोनाजासे आं गैयाबा दा था होननानैहाय हौवाफोर गोजा थायोना गेदारिं जायो बेनि थाखायनो आरो स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै बिराद पेटेर पेटेर रायलायबाय आं बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय आं थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार गुड नाइट